UPPL long live. Long live, long live. UPPL जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. प्रमोद करो long live. Long live, long live. UPPL जय. जय. जोङो नैबे जाम्फैखौ जाहाथे जोंनि रायजो राजा बिथांमोनहा मोजाङै माइ गायनानै मोनजायो बिनि थाखायनो बे जाम्फैखौ फोसाबनानै होनांगौनि दायित्वआ जोंनि होननानै जोङो साननानै लादों आरो दिनै नैबे हाबाफारिखौ आरो नैबेखौ मावफुंनो मोननानै जोंखौनो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोबा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा गावनि फेमिलिखौ गावनि न'खरखौ गावनि जिउखौ माइ गायनानै बा आबाद मावनानैनो दैदेनलाङो दा प्रमोद बर' सार जोंनि BTC नि चिफ आरो जोंनि UPPL नि आफादगिरि बिथाङा जोंखौ बोसोन होदों कि रायजो राजानि गांनाय उखैनाय रायजो राजानि अभाब अभिजुग रायजो राजानि निदानाव रायजो राजाफोरजों गसंथानो थाखाय दा बे लेखानो जोङो गासैबो रायजो राजानि गासैबो गामिनि जेनाखि जेंना जेंगोना जेनाखि अभाब अभिजुग जेनाखि आफोद खैफोद जोङो बेफ्राव सासे रौनिया हिसाबै गसंथानो थाखाय दिनै ओंखारबोदों आरो बे लेखानो जोङो बेफोर खामानिखौ गुबुन जायगायाव मावफुंबाय थादों आङो गोबाव बिबुंथि लाखिला मिजिंथियो एबारनिफ्राय बा देग्लाय बोसोराव आरो फैबाय थानाय बोसोराव जाहाथे नोंथांमोनहा आफा इसोरनि अननायाव मोजाङै मोजां माइखौ गायनानै मोनजायो आबादखौ खालामनानै मोनजायो आङो बेखौनो आरज गाबनानै नैबे गोथार हाबाफारिखौ मावनो थाखाय आवगायनाय जाबाय गोजोन्थों